बाबा आंनो बुलेट नांगौलै तुमसे ना हो पाएगा फैसा गैयालै बाबु 5 लाख लन लादोरा 2.5 लाखखौ बुलेट बायदो ओमफ्राय 2.5 लाखखौ आंनि हाबानि थाखाय फिक्स डिप'जिट दोनफिनदो कंट्रोल कंट्रोल नोंबो नोंलै थोस बे ग्लेमारा जाला आरो ओमफ्राय बाबा जेन'बा नोङो जेन'बा गोगोम मोजां हिनजावनो नों बे ग्लेमार बाइकआव गाखोना क'क्राझार टाउनाव बेरायगौमोन नामा थाखा खामायनायनि बेबस्था लाला नामा जागोनलै नों बुलेटल' बायना होग्रो गांलाब गांथाब हा दं गय बागान खालामगोन औवा बागान खालामगोन दाउ फार्म खालामगोन अमा फार्म खालामगोन बाय बाय टाटा गुड बाय गया मा साख्रि नांलायगौ आजिखालि बिजनेसजोंसो बुरजा बुरजा थाखा मोनो दे नों बुंनाय बायदि जायोब्लाथ' मोजांलै